Good morning to all. My name is I read in class 9. Now, I am going to read out Thoughts of the Day written by Nelson Mandela. Education is the most powerful weapon which we can use to stand the goal. Thank you. खुलुमबाय गोजोन फुंबिलि आंनि मुङा रिता ब्रह्म आं थाखो 10 आव फरायो दा आं गेदेमा सुबुंनि बानबुंथाय बुंनो नागिरदों बेखौ लिरदों एडिटरफोर फोरोंगिरिफोरा जोनोमगिरि बिमा बिफानिख्रुइबो बांसिन सिबिनायनि आइजें मानोना बिमा बिफाया गथ'फोरखौ जोनोम होयो नाथाय जोंनि नामा दैदेनगिरिफोरा जादों फोरोंगिरि गोजोन्थों दानिया बर' रादाब बुंसिगोन फरायना प्रिया ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आंनि मुङा प्रिया ब्रह्म आं थाखो 10 आव फरायो दिनैनि बे मर्निं एसेम्बलियाव आं सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाबनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो आखायाव लानाय जाबाय मुंदांखा देंखोगिरि केकेआ रुंसारि जाबाय गुवाहाटीयाव सासे फोरोंगिरिखौ जोबथेसालिनि जिउनां साजा फोसावबाय सरकारा अबर' आन्दलनाव जिउ गोमानाय नखरनो 5 लाख रां अनसुंथाइ होदों हेमन्त बिश्व शर्माया कार्बि आंलं मोनब्रै जायगायाव बिसायख'थि फोसावदों फैगौ 8 जुन खालि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि गोजोन्थों
दिनैनि बे गणोत्सवआव नुजाथिफैनो हानाय आंनि फोरोंगुरु फरायसुला फरायसुलि गिबियावनो आं बे बिरहांगाव गोजौ फरायसालिनि मानिजाथाव गाहाय फोरोंगिरि नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावग्रोबाय। लोगोसे दिनैनि बे मेलाव नुजाथिफैनो हानाय बे फरायसालिनिनो फोरोंगिरि लोगो नोंथांमोन, बे ओनसोलनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय आफादगिरिजों लाफानानै बिनि मावथिफारिया लोगो नोंथांमोन, अनजालु फरायसुला फरायसुलि। दिनै जों बे आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बायदियै बे फरायसालिनि गुणोत्सवनि मुङावहाय दिनै आं बेयाव बायजोनिफ्राय सासे नायदिंगिरि हिसाबै आं फैदों। बेनि आंनि गुबै खामानिया बेनो जाहैगोन दा फरायसुला फरायसुलिफोरा बे COVID-19नि उनावहाय फरायसालियाव रेगुलारलि फैनो हादोंना हायाखै, लोगोसे बिसोरनि फरायनायावहाय थाद'नायफोर जादों नामा, सोरबाफोर फरायसालिखौ गारनो गोनां जादों नामा, बेफोरखौ नायबिजिरनायानो आंनि गुबै थांखि जाहैगोन। आं आसा खालामो दिनैनि बे गुणोत्सवनि हाबाफारिनि गेजेरजों जिबायदि आङो साखोन सिखोन बे फरायसालियाव नुफैनो मोन्दों, आंनि नोजोराव गोलैदों, फोरोंगिरिफोरखौ जिबायदि एक्टिभ आं पार्टिसिपेट खालामनाय नुदों, फरायसुला फरायसुलिफोरनि जिबायदि एक्टिभ पार्टिसिपेसन आं दिनै बेवहाय नुनो मोन्दों। लोगोसे बेनि गार्जेन आरो फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा फरायसालियाव दिनै नुजाथिफैनानै जिबायदि थुलुंगा होफैनाय आङो मोनदांनो हादों। दा बेफोरखौ नोजोर होनानै जों साननो हायो बेबायदिनो जुदि फरायसुला फरायसुलि, जोंनि लकेल दैदेनगिरि, जोंनि फरायसुलिफोरनि गार्जेन आरो फोरोंगिरि बिथांमोना जुदि जयै नाजायोब्ला जोंनि फरायसाफोरनि इयुना गोजोन होननानै जों आसा खालामो। दा बेवहाय आं फंनैसोल' बाथ्रा बुंबावगोन आरोबाव। जोंनि फरायसाफोरनि फरायनाय आरो बेखौहाय उथ्रिसार जानो हानायनि गुबैयानो जाहैबाय मा, फरायसाफोरनि नाजानाय, फोरोंगिरिफोरनि फरायनाय आरो गार्जेनफोरनि मोजाङै दिथा होनाय। बेजों लोगोसे जोंनि बे समाजारि बा जोंनि ओनसोलाव सोलिनाय जोंनि बे समाजनि जि बेबस्था, बे समाजनि बेबस्थाया जुदि जोंनाव मोजां बारहावा सोरजिनानै जुदि होनो हायोब्ला अब्लानो फरायसाया फेल जानायनि एबा उथ्रिसारनो हायैनि जेबो खारन थानो हाया। ओंखायनो आं आसा खालामदों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे गामि ओनसोलाव बा जोंनि बे समाजाव मोजां बारहावा सोलिथों, फरायनायनि थाखाय मोजां इनभाइरनमेन्ट क्रिएट जाथों, फोरोंगिरि बिथांमोनाबो गोसो होनानै फोरोंनो हाथों, फरायसुला फरायसुलियाबो गोसो होनानै फरायनो हाथों आरो जोंनि गार्जेन बिथांमोनहाबो गाव गावनि गथ' गथायखौ फरायनाय आरो मोजां आखल दानायाव नोजोर होनो हाथों, आं बेखौनो आसा खालामो। आं बारा गोबाव बुंनो सानला, गासैनिसिम आंनि गाहाम हामलायनाय आरो अननायखौ जासिहरनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेयाव गोजोन्थों।